mango na jang. Nakabdi, जों दङ आदिनि लांफैगोबले मोनथिगोदा nakabdi जों नरक सानमासो रिमे आफानो जे मा मसलि नं बाइक खाने है आबो सिन दाइजो बुझिगोना दाव सारखानि हयतेबो जों नावनो इनानि जों जाय जाखाने बुझिगा हाबो हा करां नाय नों जेरो बाय नों जेबो करा खाय नों बुझिगा आवगनान बुझिगोदा आसको थांगरखा बुझिगा तावान कइलानो चिनि मीडिया संनो बेलेकन हामबाय जों चिनि रामचंद्रगढ़ एडीसी कॉन्स्टिट्यूएंसी मिशन खबजा चिनि साउथ आरसीगढ़ एडीसी विलेज कम्युनिकेशन को चिनि आलवा काटको चिनि बुक बक्सा बिनि नबार कतर फायै नक बाय थामन बागै चिनि बिनग फायनाय फायमान यागुलो जों नुखाजे बाय बलाय पस्टं तंगन जाग्रै जों खोनाका बिनि mongoi सरकारि नगबो सेंक्शन जाक बाट माया खबो पेबा बो आ नगमाय सिगां बिन नग बेलायनो बिसे गोब्लां दमान बाय बो दंथाय जाकरि आं खोनाबो जों दिनि बनो तीन पाइलायै जों दिनि बनो नग तांग्रे जों बेक्सा खालायगा कापाट त बा नगमाय आसनि बिन अ नग बो तंगन त बखौसा बोरि बरक बो तुजाय आं तमन जराव जों जत फाया जों बनो दिनि अमाहाय जरा रिमानखा आमन बाय जों जत लिडार्स नग बेलेकन हामबायरिबो चिनि आमसेन जत लुकरना आना आं बरना हामबायरिबो तांके बरक सारमा बाय आं सायमा खाजे चिनि आमसे खरस बुखु बेलायनो बिरमान क्लाय दं आन बाय तिनि जरा केसम निसन पाना जों बन नायने फालिके ते बसकां जरा बिनि जे गभर्नमेंट होते बज नक सिंसिं जात मनि आबनो बस बन दाक्ति दाक्ति नन बगे जों अफिशियली जों कक सालायनाय बेयाबा जों अमाहाय जों चिनि आमसे जों जाल दं हांके जों गोबां मा चिनि लिडार्स दं नायना जों खालि खालि दं आन बाय लिडार्स बेलाय हामबायरिबो चिनि आमसेन लुकरन बेलाय हामबायरिबो जाते लगे लगेनो अमाहायके जों चिनि बुकुम सुबाय मावन बगे अमाहायके जों खरस खरस सुबामान बिसुदै चिनि बुबागरन हामारि बाय बिन नायकल खामबाय जों आमसेन जत लुकरन सामहाय नायकल चोबालाय दं हामबाय।